गिबियावनो निउज चेनेलनि साफ्रोमबो नोंथांमोनखौ हामग्लायनाय बावहरबाय। दा जों दिनैनि प्रेस मिटनि गेजेरजों जों बेखौनो फोरमायनो सानदों जे आफाद दानाया गोरलै बाथ्रा नङा। जायफ्रा आफाद दानायनि मुङै गावखौ फोसावदों आं बिथांमोनखौ स्पेसियेलि खावलायो। आफाद मोनसे आर्म्स रिभलिउसनारि संग्राम खालामनो होनना ओंखारनाया गोरलै बुस्थु नङा। बेनिखायनो आं बिथांमोनखौ खावलायो जायफ्रा साना हसिया आर्म्स रिभलिउसन खालामनायनि मुङाव रायजो राजाखौ दुम-दाखाल खालामनानै रायजो राजाखौ सिगि सख' खालामनानै गाज्रि थासारि बर'नि गेजेराव बारहोदों बिथांमोना बेखौ बन्द' खालामनांगौ आरो बिथांमोननि जि साननाय बे साननायखौ बन्द' खालामनांगौ। मानोना संग्रामा गोरलै बुस्थु नङा। हाथियार लानानै हाग्रायाव थानायल'जों संग्राम जाया। बिनि साननाय बिनि गियान मेलेम फारफ्रोमनिफ्रायबो जों स्ट्रं जानांगोन, अब्लासो जों मावलांनो हागोन। दा जिफोरखौ नुबाय जोङो जायफ्रा NLF आफादनिफ्राय डिसचार्ज होजादों बिथांमोनखौ जोङो मा मावलांगोन बेखौ जों सानस'नोनो हाया। गतिके बिथांमोना गिदिंबोफिननांगौ। सरकारजों पुलिस मिलिटारिजों मोजां सिन्ता लानानै बिथांमोना सारेन्डार जानायनि फारसेखौ सिन्ता खालामनांगौ। आं बिथांमोनखौ आपिल खालामो। लोगोसे NLFनि जि नाम लादों बिथांमोना NLFआव गोबांथार दाय मावनानै थांनाय अलरेडि बिथांमोनखौ बिजिरबाय थानाय समावनो बिथांमोना बेखिनि खामानिखौ दा मावबाय थादों। बेखाय जिहेतु NLFहाबो मोनसे रुल एन्ड डिसिप्लिन दं। बे डिसिप्लिनखौ मानिनानै सोलिलांनो हायैनि थाखाय NLFआ बिथांमोनखौ बिजिरनो डिसिसनफोरखौ लादों। बे भुल डिसिसनफोरनिफ्राय एसे सानफिनोब्ला मोजां। आरो NLFआ मालाबाबो खावनै जायाखै। जायफ्रा डिसचार्ज होजाबाय बिथांमोना जानला मानलाहै आफाद NLFखौ खावनै जाबाय होननानै बुङोब्ला जानाय नङा। जों NLFआ खौसेयैनो दङ आरो मोनसेयैनो दङ। जों जेब्लायबो मोनसेयैनो थाबाय थागोन आरो सरकारजों जों सावरायलांबाय थागोन। सरकारजों सावरायनायाव जों एसे आवगायहांनायाव जोंखौ बेबायदि सावरायनायखौ गाज्रि थासारि खालामना होनायनि मोनसे बिथांमोननि षड़यन्त्रसो होननानै जों सिन्ता खालामदों। NLF आफादा थिगानो दङ, सावरायलांबाय थागोन आरो सावरायगासिनो दं। दा बिथांमोना जिफोर खामानिखौ बर' रायजो राजा लुबैयाखै, जायनि जाहोनाव NLFआ हाग्रानिफ्राय हाथियार लानानै सरकारजों सावरायनो होनना ओंखारबोबाय, बेबायदि समाव बिथांमोना जुदि आरो बे थासारिखौ जुदि बर'नि गेजेराव लाबोफिनोब्ला जों इनायनो दुखुनांथावना। आरो बेखौ बिथांमोननि खर'जों साननानै बेखिनिखौ खालामनायाव जों अत्यन्त दुखुनांथावना होननानै जों सानदों। मानो होनोबा जायफोर गथ'खौ नुबा नोंथांमोनाबो बुजिगोन। ओरैबायदि बिनि साननाय हनाय गियाननिफ्राय लानानै गासैबो डाउन। दा बे हिसाबै बिथांमोना मा मावलांनो हागोन हारिनि थाखाय? दिनै थैनायाव जोंहा दाख्लैबो मैया क'क्राझाराव सासे थैबाय। बेयाव जों अत्यन्त दुखु मोनदों। जायनि जाहोनाव जोङो बिथांखौ बारे बारे खावलायदोंमोन नोंसोर फैफिन। आफादा खौसेयैनो थाना मोजां डिसिसन लानानै आवगायलांबाय थादों। गभर्नमेन्टजोंबो सावरायलांबाय थादों। नोंथांमोना मानो बिदि खालामदों होननानै जों बिथांमोनखौ लेंहरबाय थादोंमोन। लेंहरसेयावबो बिथाङा फैयासै। नै थाङै थुङै मैयानि दिनाव बिथांनि गोथै सहखौ बिथांनि बिमा बिफा न'खरनि मानसिया बाननो गोनां जाबाय। थिग बिदिनो जों बेफोरबायदि
जोंनि मावथिफोरखौ जों आरोबाव फिन जिउ गोमालांनाय सुथुरजों गावजानाय इनाय अनागारै जों बिमा बिफाखौ दुखु मोजां मोनदों आरो जायफ्रा बेबायदि बिथांमोनजों सिभिल जायफोर दङ बिथांमोना जाय गनायथिमोन बा प्रान्जलमोन बिथांमोनजों लोब्बा होफानानै थांदों बिथांमोना एसे सानफिननाया मोजां संग्रामा गोरलै बुस्थु नङा हाथियारजों दावहा नांनो ओंखारनायनि साननाय हनाया बोरै जानांगौ माब्रै जानांगौ जों माब्रै मावलांनो हागोन बेफोरखौ सिन्था खालामनो हानाय मानसि बिसोरनि गेजेराव गैया बेखाय बिसोर बे सिभिल जायफोर थांफादों बिथांमोना ओंखारबोनाया मोजां जिहेथु जों गोबाव सम संग्राम खालामना जों मोनदांबोखाबाय NDBनि समनिफ्राय लाना NLFनि समनिफ्राय लानानै दिनैसिम जों मोनदांबोबाय सरकारजों जुजिनानै जिबायदि अबस्था बर'आ जाबोबाय बेखाय ओरैनो थैस्लायस्लाय जोङो फैनांगौ मोजां सावरायबाय थादों सावरायनायाव हेफाजाब होफैनांगौ नङाब्ला सरकारजों सरकारनि मिलिटारि पुलिस मिलिटारिफोरजों बिथांमोना सारेन्डार जानांगौ आं बेखौ खावलायो आरो रायजो राजाफोरखौ आं खावलायो थांनाय भालुकपुङाव जि घटना जादों क'क्राझाराव जि घटना जादों बेफोर घटनानिफ्राय जों बारग'नो थाखाय साफ्रोमबो बर' रायजो राजाखौ आंनिफ्राय गुरैयै खावलायनाय जेन बिथांमोनखौ लोगो मोनोब्ला बुजायनानै बिथांमोनखौ मेन स्ट्रिमाव लाबोफिननो नाजानायखौ नाजाहोनायखौ आं रायजो राजानिसिम बेखिनिखौ खावलायो बेखिनियावनो आं नैबे प्रेस मिटनि गेजेरजों बे सुंद' बिबुंथिखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों